बर'नि फिसा नवजित नार्जारिया DID लिटिल मास्टार सिजन 5 आव देरहासार जाबाय। थारैनो बे बाथ्राया बेसेबां गनायथाव। सोलिफुबाय थानाय DID लिटिल मास्टार सिजन 5 नि जोबथा फिथाइखौ ससियेल मिडियायाव गोबां फोसावबाय थानाय भाइरेल जानायखौ नुनो मोननाय जादों। जेरै हिस्टरी अफ आसाम, BTR निउज, मुम्बाइ खौरां, बाबलु बसुमतारी, मिस्टार जोंखां, AG वेब, TV देबा कुमार फेगु बायदि गोबां सुबुंफोरनि फेसबुक पेजफोराव फोसावबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। आरो बे भाइरेल जानाय फोसावनायाव बर'नि फिसा नवजित नार्जारि आरो आसामनि सानै बादायगिरिफोरखौनो देरहासार जानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बेयो बेसेबां गनायजाथाव। जेराव दासिमबो DID लिटिल मास्टार सिजन 5 निफ्राय बादायलायनायनि जोबथा फिथाइखौ अफिसियेलि फोसावाखै। गाबोनसो फोसावगोन एबा रबिबार खालिसो फोसावगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बेबायदि फोसावनायनिफ्राय बयबो नोंथांमोना सांग्रां जा। जाउनाव बेबायदि फोसावनाया बर'नि फिसा नवजित नार्जारिनाव गोहोमबो गोग्लैनो हागौ।